से जो एक साथ मिल के चलता था उसको विनोद भाई ने कायम रखने का बहुत कोशिश करता है, इसलिए बहुत अच्छा लगता है। तो साथ में मैं ईश्वर से प्रार्थना अभी डांस का प्रदर्शन हम बोथोरा बिराद गरम नालाय बिराद खस्थ' मोनदों आरो ना मानसिफ्रानो बिराद गिसिब सिबनो गोनां जादों बिथांमोना जोंहा नै बिथिंनि रन्जु बायदेवा मोसायासै दा मालाय रेशमाया मोसाबाय मानो मोसायासै गिदिंख'नो हाया माने जेबो मोसानायाव आखाइ खबग्राबो थानांगोन ना नायग्राबो थानांगोन गासिबो मोसाबा जाया जा नै बिथिं बिथांमोना जाहैबाय दैफां नलिनिफ्राय सफैनो हादों बेयाव जोंहा माने नैबेयाव मोनसे मोजां हाबाफारि जादों मानो होनना बुङोब्ला जोंहा नै बिथां मेडाममोनाबो बाहागो लाफैबाय नै जोंहा बेयाव नै मेथाइ खननाय हाबाफारिबो दङ जोंहा बिथां मन्दिरा दैमारि बिथाङा दायो मेथाइ रोजाबगोन आङो बिथांनि मेथाइ रोजाबनायखौ नोंथांमोननो खोनासंहोनो नाजागोन गिबिसिनथारावनो जोंनि बाथौगिरि आफादखौ हामबाय होनदों नैबे बिआरडि इन्टारप्राइजनि बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि गोबां थारमाने जोंहा गाजा गोमजायै खालामनाय जादों नैबे जिथुनिखि प्लान अपेनिं खालामनाय नैबेखौ गाजा गोमजायै खालामनाय जादों आरोना ओमफ्राय जोंहा नै बिथांमोना दहाय आङो बुंदोंमोन ना अरुणाचलनि ना नाथाय बिथांमोना अरुणाचलनि नङा होनना बुंदों बिथांमोना भुटाननिसो होनना बुंदों आरोना भुटाननि आप लोग कहाँ से आया बोला भूटान भूटान कौन सा दैफाम का ना ठीक है मिलके अच्छा लगा नुनु क्या खबर हिंदी मालूम है नहीं मालूम है ना माने बिथांमोना भुटान हादोरनि माने जोंनि साखाथि जायो नालाय भुटाना बेयाव थारमाने नैबे जा बिनदारिनि खुरमा आरोना बिथांमोना नैबेयाव बाहागो लाफैबाय बिथांमोनाबो आरो बिथांमोनखौ बरायना लाबाय आरो बिथाङा गांसे आर'नाइ होनानै थैंक यू। मैं अपना परिचय देना चाहूँगा। मेरा नाम सुल्तान सिंह बापू है और मोर सिंह और हम कलकत्ता का साकुल से है और अरुणाचल प्रदेश से है। और क्या बताएगा विनोद भाई का, हम लोग एक ही भैया और दोस्ती करके बैठा है। तो आज ईश्वर का नाम लेके एक दो बात आप लोग के सामने कहना चाहूँगा कि सबसे पहले तो हम कलकत्ता के लोग और अरुणाचल के लोग सब विनोद भाई और उनका परिवार सभी को धन्यवाद देना चाहूँगा कि हम लोग सब यहाँ में ऐसे आप लोग सभी अपना दांगोरिया लोग का साथ में यहाँ में मिलने का मौका मिला है, वो विनोद भाई का चलते मिला है। और सबसे खुशी तो ये भी लगता है कि जो हमारा
बोरो समाज और हमारा कालाक्तान एरिया का जो समाज पहले से जो एक साथ मिल के चलता था, उसको विनोद भैया ने कायम रखने का बहुत कोशिश करता है, इसलिए बहुत अच्छा लगता है। तो साथ में मैं ईश्वर से प्रार्थना करेगा कि विनोद भैया का ये स्टोर और स्कैनिंग प्लान अच्छी तरह से चलाए और पूरा सभी जाति को मदद मिले और हम लोग सब ईश्वर का कृपा से लंबा उम्र बढ़ने का आप सभी को प्रार्थना करके मैं समाप्त करता हूँ। थैंक यू। माने बिथांखौ गोबां मोजां मोननाय जाहैबाय अरुणाचलनि जि मनपा बिथांमोना माने बिथांखौ बिराद मान बावदों आरो दिनैनि जिथुनिखि प्लान अपेनिं खालामनाय हाबाफारि दङमोन बे हाबाफारियाव बिथांमोनखौ हांख्रायदोंमोन आरो बिथांमोना फैनानै दा बिराद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ मान बावदों आरो बिराद नायदो माने 네, 요심과 대하가도 신하기 전 넘버 원 이쇼니 밀롱걸 비노 다이마리 내니 아시르바드 이거만이 फाइनालि जोंहा दायो हाबाफारिया जोब्बाय दायो लास्ट हाबाफारि दङ नैबेयाव जोंहा जिथुनिखि प्लान इनग्रेसन खालामगोन फिथा हागोन नैबेयो आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोंहा जोंनि जि बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियाननि नियम बायदियै जोङो बेखौ आर'जनि गेजेरजों फिथा हास'नानै बेखौ जेनगोन आङो नोंथांमोननो दिन्थिगोन नै जा बेयाव बेसेबां सोद्रोमफ्रा बाहागो लानो हादों नोंथांमोना नायलांदो आरोना